ओमफ्राय लोगोफोर नायदो आंहानि बिनानावनि हालादा आइखौ गोमानाय लोगो लोगो खोमानो मोननाय लोगो लोगो माबायदि जाथाय जालांदों बे बिनानावाबो अबस्था गैयै जादों आरोना लोगोफोर माने मा होनबावो लोगोफोर आं फोरमायनो हायाखै गाबै गाबै फोरमायनो लागा जादों दिनै आङो इउटिउबारबाबो नोंथांमोननि खाथियाव हरेक बाथ्राखौ शेयार खालामो नालाय बिनि जाहोनावनो दिनै बेबो मोनसे बाथ्राखौ आङो शेयार खालामाबा थानो हानाय नङा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनानै थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय दा फुरानाफोरखौ नङा दे लोगोफोर गोदानफोरखौसो माने नायफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय होननानै बुंदों आरो लोगोफोर माने नोंथांमोना साननो नाङा आरो मा साबस्क्राइब खालाम होनबाय थायो ओरै होननानै माने गोदानफोरनि थाखायल' आरो लोगोफोर थौदोंबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फुङावनो दुगैया लोबा जाय ब्रुं ब्रुंनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने जोंहा बोराया खांखिलर फिथाइ खानानै फानहैनो नागिरदों आरो लोगोफोर फार्स्ट टाइम आरो ओमफ्राय दासान्दिथ' दामाबो बांद्राय नंलानो लोगोफोर जोंनिथिंजाय माने 80 थाखाफोरावनो केजि 80 थाखाफोरावनो मोनो ओरैनानै खोनानो मोन्दों आरो ओमफ्राय दायो लोगोफोर बेसे बुरजा ओंखारो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खांखिलराबो बारा थायाखै लोगोफोर दासो माने थायहां जादों आरोना माने लोगोफोर बेसेबा फुङावनो खादो नालाय जेबो देलायस्रां मास्रां जेबो गैया आरो ओमफ्राय फिथाइफोराबो जि थायखादो होनलायबावबायसो थायथारि होननाय बिफाङानो बांद्राय रोजाद्राय जादों लोगोफोर जाफुवाद्राय जादों ओंखायनो माने फिथाइयानो थाइबाङा आरो ओमफ्राय नै बेफोरबायसा थायदो आरो ओमफ्राय माने एसे खम आरो बुहुद खम ओमफ्राय बिलाइखौ खावसे खाना होबासो बार नांनानै थायसिगोन होननानै जों खावसे बोरायजों आंजो दाखालिफोरनिफ्रायनो खागासिनो आरो एसे खाजोबनो हायाखै मानो होनबा लोगोफोर ओमफ्राय नै दासो ख्रि थायहांदो आरो नै लोगोफोर ओमफ्राय नै खिनि मोनथ'बाय दै लोगोफोर ओमफ्राय खाजोबाखै आरो दंबावो ओमफ्राय इखिनि खानानै दोनथ'बाय हायावसो दोनबाय माने लोगोफोर खांखिलरखौ बेखिनिल' मोनबाय आरो मानो होनबा खांखिलरानो दासो थायफुहांदों नालाय ओमफ्राय लोगोफोर न'आव माने फिसालाफोराबो जाया नालाय आङो संनो बायोहाय लोगोफोर ओमफ्राय सेरबेसे जागोनबा सेरसेफोरल' जागोनदां ओमफ्राय बेखौनो माने फाननो लांसाबनोसै आरोना याबा न' सिङाव मानो लाबखो नोङो इखो हो हाखौ मानो न' सिङाव लाबखो नोङो जेनो हो आखाया नायनाय आखाया इसर जे लाबबाय नोङो हाखौ न'आव बोराया लोगोफोर आंना खांखिलर फाननानै बेदर लाबबाय आरो दाउ बयलार आंथ' अमा जाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय सोलायनानै बयलार बायना लाबबाय आरोना ओमफ्राय नै मा लाबखोबा सिरा पेकेट दालि सिनि बिदिनो माबा मोनसे बुस्थु लाबबाय आरो लोगोफोर दिनै माने नै जोगोनारजों दाउ बयलारखौनो जानोसै आरो अन्थाव बिमा बुरैया हरदोंमोन आरो जाथो होननानै जोगोनार गोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय आङो दाउ बयलारखौ रुना लाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय मानो होनबा दाउ बयलारखौ रुवाबाथाय आङो जानो एसे बोरैबा मोनो आरो ओंखायनो माने एसे रुदबनानै बिनि मैलाफोरखौ गारनानै ग्रोब माने जोगोनारजों आरामसे संनोसै आरो जोगोनार हानायाबो रेडि ओमफ्राय नै लोगोफोर आङो बेखौ माने ओंख्रियाव होनोसै आरो मोदोमखौल' नायनानै ओमफ्राय नै बेखौ हाराखौ बासिना दोनबाय मानो होनबाथाय फिसालाफोरा माने ओंख्रिखौ जायाबो जानो हागौ नालाय ओंखायनो माने बेखौ गोरानै मोनसे एवनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय सारायाबो दुंबाय नै आंना बेखौ एवस्राना दोनहरबाय आरो आं लोगोफोर एवनायखौ बांद्राय गोथाव लायासै ओमफ्राय नै लोगोफोर जोगोनाराबो रेबे मोनबाय आरो गोदौनो नङा दा जाबासो मिथिसिगोन आलुआबो मोनबायबो नै ओंख्रिया लोगोफोर आंना गोमो जालायनाय एकदम बरिया सुन्दरि मोनबाय आरो नै लोगोफोर गोमोनो टेस्टि नुखाबाय नुनायावनो
एकदमबारे नै टेस्टि टेस्टि लोगोफोर ओमफ्राय माने नैयावनो जमा लाबाय बोरायजों जागोन नालाय ओमफ्राय ओरै हायना लासिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिखायाबो फैफालायदो आरो ओमफ्राय लोगोफोर नै इखो मटर होनानै मोनसे एवबाय आरो मानो होनबाथाय फिसालाफोरा जोगोनारखौ जायाबो जानो हागौ ओंखायनो माने आलदायै मटरजों आलुजों एवबाय आरो ओमफ्राय लोगोसे बानलुबो लाबाय बानलु लकेल ओमफ्राय जानोसै होनबा लोगोफोर जि साद गोनां लोगोफोर जोगोनारा न'निनो जोगोनार नालाय मेखे मेखे ओरैबायसा गोथाव जादों ना बिखाखौ बासिना लादों आं बोरायनो होआखै आं बिखाखौ बिखा जानो बिराद मोजां मोनो आं लोगोफोर ओमफ्राय गथ'नोबो दोनाखै आं जाबाय थानोसै होनबा लोगोफोर अके बाय बाय मुलियाबो माने हिन्जावफोरनि खानायाव होग्रासो आरो माने बिदि हिन्जावफोरनि खानायाव होग्रायादि बेफोरबायसा आलौनि थाखाय बेट्स मुलि जागोन इखो माने एख' साननानैनो मोनाखैमोन आं माने दिनैसो फार्स्ट मिथिदो आरो आलौआबोदि बेफोरबायसा सेम्पु लालायो ओरै होननानै बोराया आंना मुलि होदो लोगोफोर एसे गोसा सान्दुङावनो एसे मोनासेयाव होनो होदोंमोन आङो माबा अख्रायैनो सान्दुं गोसायावनो होना होबाय आलौआ माने एसे मा होनो ब्लाइट नांनाय बायदि जादों आरो लोगोफोर ओंखायनो माने मुलि होदो आरो आब' कबितानि जोनोमगिरि बिमाया दिनैयै जोबथा हां बोबाय आरो लोगोफोर जोबथा बिदाय होबाय ओमफ्राय आब'मोना बिराद ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आरो डक्टर गिदिरनियाव लांदोंमोन नाथाय मादैखौहाय लाखिनो हायासै बिनिफ्राय दिनै गोजाननिफ्रायबाबो माने आर'ज खालामहरो मादैनि जिउमाया सोरगोआव माने आलो गोजोनै जागा मोनहैथों लोगोसेनो आब'खौबो खावलायहरो मोजाङै मोजां माने गोसोखौ हगारसारालासिनो मोजाङै मोजां थानो हायो बेनिफ्राय लोगोफोर आंनाबो बिमाया बारा माने देहाया थिग नंला माने लोमजानाय साजानाय आलासि दुलासि जानो लेंहरबाबो फैनो हाला आरो सानसे समाव जोंबो बिदिनो जानांगोन आरो जोंबो बिदिनो बिमाजों गालांजानांगोन थिग बिदिनो नै आब' कबितायाबो बेसेरा बिमाजों गालांजाबाय जोंबो सानसे समाव गथ' गथाय देरनानै जोंबो सानसे समाव बुरैगोन मागोन बिदिनो जोंबो गालांनांगौ जाहैगोन मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदि दिनै दं गाबोन गैया लोगोफोर मा बुंबावनो आरो ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों आरो माबानि आब' कबितानि भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनदों आरो गोसोआवहाय लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आसा खालामो जे आब' कबितानि बिमानि मादैया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों बेखौनो माने इसोरनाव आर'ज गाबबाय थेंक इउ